खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। फैगौ 15 आरो 16 नभेम्बराव दिल्लीआव खुंफुंगोन बड'लेण्ड महोत्सव बा बड'लेण्ड फेस्टिवल जेराव प्राइम मिनिस्टार नरेंद्र मदि बिथाङाबो बाहागो लागोन। प्राइम मिनिस्टार नरेंद्र मदि बिथांखौ बरायनो थाखाय हानजा सुरनाय हाबाफारि लादों दुलाराय बर' फरायसा आफादा। जिल्ला आरो महकुमाफोराव दुलाराय बर' फरायसा आफादा हानजा सुरनाय हाबाफारि लादों। 15 आरो 16 नभेम्बराव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद, हिन्दुस्तानी गान्धी साहित्य सभा आरो बिटिआर सरकारनि बानजायनायाव दिल्लीनि इन्दिरा गान्धी साइ इन्डर स्टेडियामाव बड'लेण्ड महोत्सवखौ खुंफुंगोन जेराव बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ बायदिखौ बुहुम बिखायाव मिथिसार होनायनि थांखिजोंनो बेखौ खुंफुंनाय जादों होननानै फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। आरो बे बड'लेण्ड महोत्सवआव BTech मोननो हानाय 42 बर' हारिनि दोरोङारि दामजु जानाय लोंनाय आरो गाननाय जोमनायखौबो दिन्थिफुंनाय जागोन जायनि स्टलखौ प्राइम मिनिस्टार नरेंद्र मदिआ बेखेवनानै होगोन होननानैबो फोरमायथिदों। बेनि अनगायैबो सेमिनारखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेखेवनानै होगोन। बुहुमनाङैनो मिथिहोनो थाखायनो बे बड'लेण्ड महोत्सवखौ खुंनाय जादों होननानै फोरमायथिदों आरो मैयानि सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव हानजा सुरनाय हाबाफारि लादों। मणिपुर रायजोआव सुबुंथिनि हेंथा सोंखारि जाथाव आरो मुगैथाव जाथाय जादों। बे साननैयावनो सानै आइजोखौ गाज्रि रोखोमै बुथारनाय जाथाय जादों। बेनि सिगांबो रोजा रोजा हौवाफोरा आइजोफोरखौ गाननाय जोमनाय खुहोनानै लामायाव फिदिंनानै हानजायै जिनाहारि खालामनाया बुहुमनाङैनो सावरायजानाय जादोंमोन। बेनि उनाव फिन आरोबाव मणिपुर रायजोआव बेबादिनो सोंखारि जाथाव जाथाय जादों। आथिङाव गावग्रोनानै जोखोम खालामनानै जिनाहारि खालामदों आरो गोथाङै सावथारनाय जाथाय जादों। जिरिबाम जिल्लायाव जानो मोन्दों बे जाथाया 31 बोसोर बैसोनि 3 गथ'नि बिमाखौ दुथांफोरा आथिङाव गुलि गावग्रोनानै जोखोम खालामनानै जिनाहारि खालामदों बेनि उनाव गोथाङैनो सावथारदों। मणिपुरनि जिरिबाम जिल्लायाव जानो मोन्दों बे मुगैथाव जाथाया। मिथि हारिनि उदखारि हानजायानो बे इनाय हाबाखौ मावदों होननानै सन्देह खालामनाय जादों। दुथांफोरा आइजोखौ गोथाङै सावथारनायनि अनगायैबो बिथांनि न' बांखौ सावनानै होदों लोगोसेनो बिथांमोननि न'जोंनो खाथियाव थाफानाय माखासे न' बांखौबो अर सावनानै होदों। बे जाथायनि अनगायैबो आरोबाव गुबुन मोनसे जाथायावबो सासे आइजोखौ इनायै गावथारनानै बुथारदों। गावथारजानाय आइजोआ मिथि हारिनि आइजो आरो कुकी हारिनि हाथियार लाग्रा आफादानो बे इनाय हाबाखौ मावदों होननानै सन्देह खालामनाय जादों। बिष्णुपुर जिल्लायाव जानो मोन्दों बे जाथाया। आइजोआ गुबुनफोरजों आबादथिलियाव आबादाव खामानि मावबाय थानाय समावनो माखासे दुथांफोरा हाजोआव थाखुमानानै जेरै मोनै एरै गुलि गावग्लुंदों जायजों आइजोनाव गुलि नांनानै आइजोआ जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। बे आइजोआबो 3 गथ'नि बिमामोन। जाथाय जानायनि उनावनो मणिपुराव फिन अर जोंब्लावदों आरो अपारेशन खालामनानै गोबां हाथियारबो बोखांनो हादों। फोरमायथिनो गोनांदि थांनाय 2023 मायथाइनि मे दाननिफ्रायनो मणिपुर रायजोआव कुकी आरो मिथि हारि मोननै हारिनि गेजेराव दाङाबाजिया जागायजेनदोंमोन आरो दासिमबो मोननै हारिनि गेजेराव दाङाबाजिया जागासिनो दङ जायनि जाहोनाव मणिपुर रायजोआव दासिमबो गोजोना गिदिंबोफिनाखै। बिटिसिआवबो बिसायख'थिखौ लानानै दुंहाव दान्थे बिदान्थे जादों दैदेनगिरिफोरनि गेजेराव। UPPL आरो BTech मोन्नैबो दोलोआ फोसावदिं मेल खुंनायाव बारसोमदों। हाग्रामा महिलारियाबो सानफ्रोमबो बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव बारसोमदों। UPPLआ हारसिङै बेरायनो हायाखै। BJP आरो एबसुनि उन उन थांनो गोनां जादों मानोना बे 4 बोसोराव UPPL दोलोआ रायजो राजाफोरखौ गोबां खेब थगायबाय होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। UPPLनिया जेबो पजिसन गैया आरो UPPLखौ फेजेननानै दिन्थिगोन होननानैबो चेलेन्ज खालामो हाग्रामा महिलारिया। लोगोसे BPFनि सोरखार फैयोब्ला हानि पाट्टा होनायानो गुबै खामानि जागोन। फेरेंगाया दंफां बाला अन्थाइखौ गावनो हमो आरो गावनो फानखोमायो होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया। ओजोंहाय दावराव देख्रेब नार्जारिखौबो सुद्ध कुमार बसुमतारीनि जानानै भट बिनायखौ नुनो मोननाय जादों। BPF दोलोआ गोहोआव गैयाब्लाबो मन्त्रि MLAफोरा लोब लोब फैनानै UPPLनि जानानै फोसावदिं मेल खुंनायखौ लानानै दावराव देख्रेब नार्जारिया गाग्लोबदों। प्रमद बर'नि दैदेननायाव जानाय नंला। UPPLनि थगायनायखौ रायजो राजाफ्रा बुजिबाय। बेखौ मोनदांनानै मन्त्रि MLAफोरा प्रमद बर'खौ मदद होनो फैदों।
आरो प्रमद बर'नि गेजेरजोंनो बिथांमोनहा बिटिसिखौ फोजोबस्रांगोन बेखौ रायजो राजाफ्रा बुजिनो नांसिगौ होननानैबो बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि गोजोन फैबाय होननानै बिथांमोननि सोरखारा दल दामबाय थादों, नाथाय बिथांमोननि सोरखारनि समावनो जोंसार, जनक बसुमतारी, हेमन्त बिथांमोनखौ बुथारनाय जादों, बर'फोरखौ होस्रांनाय जादों। एनडिएफबि आरो रन्जन दैमारि बिथांमोन गासैबो जोबथेसालियावनो दङ। बेनो गोजोन नामा होननानैबो सोंथि खालामो बिथाङा। बेनि अनगायैबो गावनि दोलोनि मददगिरिफोरनोल' बिथांखिफोरखौ होगोन, गुबुन दोलोनि मददगिरिफोरनो होनाय नङा होननानै सासे मन्त्रि जानानै उरखावग्रा ब्रह्म बिथां बुंनाया लाजिथाव होननानैबो बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया। आरो बेबायदि बुंनानै गावनि सासे अन्थाइ बिखा बेखौ दिन्थिनाय जादों, मानोना गासैबो फोरजाफोरा गावनिनो मानसिजोब होननानैबो बुंथियो। आरो सिगांनि समावबो जाय एनडिएफबिफोरा जोंखौ मदद होआ बिसोरखौ जेराव मेराव होसोनांगौ होननानै बिथां बुंनाया दिनैसिमबो सावरायजायो होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया। रेल स्टेशनाव गिख्रंथाव बमा बेरनायजों सा 25 सुबुंनि जिउ खहा। थैनाय सा 25नि मादाव सा 14आनो आर्मि सल्जारमोन। रेलगारिया खारनो थाखाय थाग-थियारि जाबाय थानाय समावनो गोबां सुबुंनि होंगो-दोंगो जानाय समाव बमा हरखाबै बेरदों, जायजों सा 25 सुबुङा थैनो गोनां जादों। पाकिस्ताननि बालचिस्तान प्रभिन्सनि क्वेटानि रेल स्टेशनाव जानो मोन्दों बे बम बेरनाय जाथाया। जाफार एक्सप्रेस रेलगारिया प्लेटफर्माव खारनो थाखाय साखाफारा जानानै दंमोन, जायनि थाखाय गोबां सुबुंफोराबो होंगो-दोंगो जादोंमोन। बे समावनो रेलवे स्टेशननि बुकिं अफिसाव बम बेरदों, जायजों सा 25 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों, जायनि मादाव सा 14आनो आर्मि सल्जारफोर। जिउ खोमानांनायनि अनगायैबो सा 46नि गोबां सुबुंफोरानो जोखोम जानो गोनां जादों। ओजोंहाय बे बम बेरहोनाय जाथायाव बालच लिबारेशन आर्मि उदखारि हान्जानि आखाइ दं होननानै उदखारि हान्जानिफ्रायनो सिमान लादों। गोजोनखौ गाहाय बिथा खालामनानै बिटिआरआव बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों एनडिएआ। आसामनि मन्त्रि, गिबि मन्त्रि, मिरुनि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथांमोनहा फैनानै इउपिपिएलनि बिजाथिनि थाखाय बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों। मन्त्रि अशोक सिंहालाबो इउपिपिएलनि जानानै फोसावदिं मेल खुंदों, जेराव गोजोनखौ गाहाय बिथा खालामनानै फोसावदिं मेल खुंनायखौ नुनो मोननाय जादों। सिगांनि समाव गुलि बारुदनि सोदोब खोनायोमोन, नाथाय दा गोजोन आरो जौगानाय फैबाय होननानै बुंथिदों मन्त्रि अशोक सिंहाला। आसामनि गिबि मन्त्रि आरो मिरुनि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा फैनानै फोसावदिं मेल खुंफैदों। बेनिखायनो जों देरहागोन होननानै दाबि खालामदों दावबायसा बर' बिथाङाबो। हाग्रामा महिलारिया सासे हारिनि दैदेनगिरि हिसाबै जाफुंसार दैदेनगिरि, नाथाय राजखान्थिगिरि हिसाबै जाफुंसार दैदेनगिरि नङा होननानैबो बुंथियो। आरो बिपिएफ दोलोआ गामि गामि मिथिं खुंनो हाला आरो मिथिं खुङोब्लाबो रायजो राजाफ्रा थांला, बेनिखायनो हाथाय बाजाराव मुवा बेसाद फाननाय बायदि फोसावदिं मेल खुंनो गोनां जादों होननानै बुंथियो दावबायसा बर'आ। प्रमद बर'आ बर' हारिखौ गुबुन जौगानाय हारिजों फोनांजाबदों, नाथाय हाग्रामा महिलारिया हायाखै। मिरुनि बिफानफोर आरो एनजिअफोरजों फोनांजाबनानै बड'लेण्ड सुपार 50 मिशन लाबोदों। बेनि अनगायैबो बोरमा मिशन, दाउ, अमा, गाइखेर बायदिनि मिशन आरो गोबां मिशनफोर लाबोदों। आरो जोंनिया गोबां एजेन्डा दं, जेरै सोलोंथाइ, रांखान्थि आरो गेलेमुनि एजेन्डाफोरा थागथियारि जानानै दं। दान मोनसेल' नेथ' 2025 मायथाइनि जानुवारि दानावनो गुबुन गुबुन हारिफोर जेरै बेंगलि, गरखा, आदिबासि बायदि हारिफोरनि जेंनाखौ लानानै बिजाब दिहुनगोन, नाथाय जाय दोलोना जेबो एजेन्डायानो गैया बेजों रायजो राजाफ्रा थांला होननानै बुंथियो दावबायसा बर'आ। जौआ सुबुं माहारिनि सुथुर। जौआनो गोबां सुबुंफोरनि नखरखौ सिफायबाय आरो जौनि थाखायनो गोबां सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जाबाय। फिन जौनि थाखाय फिसाज्लानि आखायाव थैनो गोनां जाबाय सासे बिफाया। जौ फेनाय फिसाज्लाया गावनि बिफाखौ खास्रि बिस्रि बुथारनानै खाथिनि फुख्रियाव गारनानै दोनदों। उदालगुरि जिल्लानि टंलानि बालिपारा गामियाव जानो मोन्दों बे जाथाया। बिफाखौ बुथारग्रा फिसाज्लानि मुङा निरन्जन राभा आरो बुथारजानाय बिफानि मुङा लंकेश्वर राभा। बिफाखौ बुथारखांनायनि उनाव खाथिनि फुख्रियावनो गारनानै दोनहैदोंमोन निरन्जन राभाया। उनाव रायजो राजाफ्रा मिथिनो मोननानै निरन्जन राभाखौ खानानै दोनदों आरो पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों। रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला जौ लोंनानै सानफ्रोमबो बिफा आरो फिसाज्लानि गेजेराव नांज्लाय खमज्लाय जाबाय थायोमोन। ओजोंहाय मा जाहोननि थाखाय फिसाज्लाया बिफाखौ बुथारनाय बेनि सोमोन्दै निरन्जन राभाया मा फोरमायथिदों फै बेखौबो जों दान्दिसे खोनासंनानै लानि। निरन्जन राभाया फोरमायथिनाय बायदिब्ला बिफाया जौ लोंनानै फैनानै सानफ्रामबो नखराव दावराव दावसि खालामफैबाय थायोमोन। खामानि मावैखौ लानानै
फिसाज्लाखौ बुंफैबाय थायोमोन बेनि अनगायैबो बिफायानो बिमाखौ बुथारदों बेखौ मिथिनो मोनदोंमोन बेनिखायनो सहायनो हायैयाव बिफा लंकेश्वर राभाखौ खर'आव बुनानै बुथारदों होननानै फोरमायथिदों निरन्जन राभाया नाथाय दायनिगिरि निरन्जन राभाया बे समाव दा पुलिसनि जिम्मायाव दङ इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव जानाय दावहाया दासिमबो जोबाखै थांनाय 2023 मायथाइनिफ्रायनो इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव दावहा जादों नाथाय दावहाया दिनैसिमबो जोबनानै थाङाखै इजराइलनिफ्राय फ्राय सानफ्रोमबो गाजायाव रकेटजों गाग्लोबनाय जायो फिन आरोबाव इजराइलनिफ्राय पेलेस्टाइनाव गाग्लोबनायाव 11 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो जिउ खोमानायफोरा आइजोफोरजों लोगोसे उन्दै गथ'साफोरमोन रिपर्टनि बायदिब्ला बिथांमोनहा इजराइलनि गाग्लोबनायजोंनो न' बां गैजायैनि जाहोनाव गंसे स्कुलाव बादा लानानै थादोंमोन नाथाय बे स्कुलावनो फिन इजराइलनिफ्राय एयार स्ट्राइकजों गाग्लोबदों जायजों 11 आइजोफोर आरो उन्दै गथ'साफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो माखासेया जोखोम जादों रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 24 घन्टायावनो इजराइलनि गाग्लोबनायजों पेलेस्टाइनाव 39 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 123 सुबुङा जोखोम जानो गोनां जादों UN हिउमेन राइट्स अफिसनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला इजराइलनि गाग्लोबनायजों पेलेस्टाइनाव जेसेबां थैदों बेनि 70% आइजोफोर आरो उन्दै गथ'साफोर थांनाय 2023 मायथाइनि अक्ट'बर दाननिफ्राय गाजायाव दासिम इजराइलनि गाग्लोबनायजों 43,508 सुबुंफोरा थैनो गोनां जाबाय आरो 1,02,684 सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों फुजानि अफारनि थाखाय जाय बिथांमोनहा नेनानै दंमोन बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां मणिपुरनि मानास अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय फुजानि अफार लानानै फैदों फुजानि थाखाय फोसावनाय अफारफोरा जाहैबाय साफ्रोमबो मटरसाइकेल बा स्कुटि बायग्राफोरा बेसेन नाङालासे 5,999 रांनि स्मार्ट वाच अदेबानि आखाइनि घड़ी मोननो हागोन लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट आरो टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन बेनि अनगायैबो गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि लानो हानायनिबो खाबु दङ बे श'रुमाव आरो गोरलैयैनो फाइनान्सआव मटरसाइकेल बा स्कुटिखौबो मोननो हागोन नोंथाङा 6,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा गावनि न'आव लांनो हागोन मोजाङै मिथिबावनो थाखाय नोंथाङा 7002601255 नङाबा 8638250343 बे नाम्बारावबो कन्टेक्ट खालामनो हागोन दिनैनि खौराङा एसेनोसै खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों